Hello friends, bye Bodo job info YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ दा बिग आपडेट SSC कनस्टेबल नेक्स्ट लेभेल नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे फैगोन ना फैला दा मोनसे गोदान अफिशियेल नोटिसखौ जोङो नायगोन एग्जाम केलेन्डार नायगोन आरो बे नटिफिकेशना माब्ला ओंखारगोन डेट ओंखारबाय आरो लोगोसे MTS आरो लोगोसे दिल्ली पुलिस कनस्टेबल एन्ड बेनिफ्राय रिजाल्ट बेनि सायाव डिसकास खालामगोन दा बे भिडिअखौ हानायसेबां लाइक कमेन्ट खालामनो हागोन आरो हानायसेबां शेयार खालामनो हो जाहाथे बयबो नेक्स्ट लेभेलाव जिडि कनस्टेबलाव एग्जाम होनानै साख्रि मोननो हायो सो डिटेल्स भिडिअ नोंथांमोननो लाना फैदों बेनिफ्राय जों दानिया थांसै फैदो अफिशियेल वेबसाइटआव सो दाय लोगोफोर जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव SSC आव आरो बेयाव दाखालि रिसेन्टलि 14 सिम हमना ला 1 निफ्राय ओके 1 निफ्राय सेप्टेम्बर 14 सिम एग्जाम होदोंमोन MTS आव आरो बेनि एन्सार किसा होबाय कमेन्ट्स खालामदो बेयाव क्लिक खालामनानै बेसेबां मोनखो एन्ड जायफ्रा 98 निफ्राय 100 नि गेजेराव मोनना दङ नोंथांमोनाहाय एक्सपेक्टेड काट अफ लानो हायो दायो मानोना पोस्टआ खम नालाय हमना ला 15 गाहामल' दं ST खथायावहाय आरो बे पोस्टआ जोबोर खममोन एबारनिया आरो फार्स्टनिया बुरजामोन नाथाय रिजाल्टआ मोननैबो होआखै जानो हागौ मोनसेनो होगोन बायदि सो बेनिफ्राय नोंथांमोननि आपकामिं माखासे भेकेन्सिनि सायाव डिसकास खालामसै मानोना नोंथांमोनाहाय गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ जिडि कनस्टेबल फैगोन ना फैला जिडि कनस्टेबल फैगोन ना फैला बिग आपडेट फैबाय सो नोंथांमोनाहाय मोनसिगोन एग्जाम केलेन्डार सो बेखायनो जोङो नायगोन दायो अफिशियेल नटिफिकेशन नायगोन एबा एग्जाम केलेन्डार जोङो बेयाव नायगोन जे नोंथांमोननि SSC आ माबोरै फैगोन नेक्स्ट लेभेलाव सो बेखायनो नोंथांमोना मा खालामनांगोन बेनो जाबाय नोंथांमोननि गोदान एग्जाम केलेन्डार दिहुनबाय रिलिज खालामबाय सो जों बेयाव क्लिक खालामदो एन्ड क्लिक खालामनाय लोगो लोगो मोनसे अफिशियेल एग्जाम केलेन्डार बेयाव ओंखारबाय जेराव जोङो डिटेल्सखौ मोननो हागोन एन्ड सबसे इम्पर्टेन्टआ जाबाय नोंथांमोननि गोबां थाबैनो एप्लाइ जानो फैगासिनो दङ बेनो जाबाय नाम्बार 14 आव जे नोंथांमोननि बे जाबाय 10 अक्ट'बर जानाय लोगो लोगो दिल्ली पुलिसनि आन्डाराव MTS साख्रि ओंखारना फैगोन जेराव मेल बेनिफ्राय फिमेला खालामनो हागोन 10 पास जाबानो जेबो पार्सेन्ट नाङा मिनिमामसो 10 पास बेनिफ्राय सोरबा 10 पास थागोन HSC पास थागोन डिग्री पास थागोन एनी वान नोंथांमोनाहाय सो नोंथांमोना एनी 10 पास जानाय लोगो लोगो बे पस्टआव हागोन सो नोंथांमोना बयबो 10 पास जानाय लोगो लोगो हागोन एन्ड दायो सोलिबाय थानाय जाबाय 13 आव नाम्बाराव दङ दिल्ली पुलिस मेल फिमेल गासैबो खालामनो हागासिनो दङ लास्ट डेटआ 30 सेप्टेम्बर आरो बिनि एग्जामा जागोन नभेम्बर डिसेम्बराव आरो सो नोंथांमोननि MTS नि एग्जामा जागोन फेब्रुवारि 2024 आव जागोन सो दानिया जोंहा फैबाय मोस्ट इम्पर्टेन्ट आपडेट जिडि कनस्टेबलालाय माब्ला ओंखारगोन अफिशियेल नटिफिकेशन टेनसन गैला नोंथांमोना जाय गोबां नेगासिनो दंमोन जास्ट नोंथांमोना एग्जाम थाखाय रेडि जादो आरो सो नोंथांमोनाहाय प्रेक्टिसखौ खालामबाय थादो बेनो जाबाय लास्टआव आपडेट खालामबाय जिडि कनस्टेबल नोंथांमोननि नेक्स्ट रेलि जेराव 85,000 नि खाथियाव फैगोन बायदि जाना दङ भेकेन्सिया नाथाय डिक्लेयार खालामाखै थाबैनो ओंखारगोन एन्ड बे अफिशियेल नटिसआ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन माने एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन 24 नभेम्बर फ्राइडे खालि 2023 नि नभेम्बराव नोंथांमोना दान मोननैनि उनावनो मोनसिगोन बेनो जाबाय दा सेप्टेम्बर अक्ट'बर नभेम्बराव सो नोंथांमोना 24 नभेम्बरावहाय अफिशियेल नटिस आरो एप्लाइ खालामनो हासिगोन आरो लास्ट डेटआ 28 डिसेम्बर अके एन्ड नोंथांमोननि मोस्ट इम्पर्टेन्ट एग्जामा जाबाय फेब्रुवारि मार्चआव कमप्लिट जागोन बे SSC कनस्टेबलआ नेक्स्ट लेभेलनि भेकेन्सि जेराव 10 नोंथांमोनहा पास जानाय लोगो लोगोनो हागोन मेल फिमेल गासैबो नोंथांमोनहा हागोन दा फार्स्टआव एग्जाम जागोन आरो एग्जाम पास जाबासो नोंथांमोननि PhD एबा फिजिकेल टेस्ट जागोन एन्ड बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट जागोन बेनिफ्राय मेरिट वाइसआव नोंथांमोननि पार्सेन्ट वाइस मेरिट वाइसआवहाय हमना ला काट अफ वाइसआवहाय नोंथांमोननि साख्रि होगोन दा बिग आपडेटआ बेनो SSC कनस्टेबलआ सो नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि बिग आपडेट बेवहाय एड खालामबाय जिडि कनस्टेबल सो नोंथांमोना बेयाव नायदो दा बेनोमोन बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोनबाय थानो